बिजुलि बर'खौ एफआइआर होबाय। हाग्रामा गुन्दा। नोंथांमोना बे भिडिअखौ नुगासिनो दंखायो आरो गोबां रागा जोंनानै गाज्रि कमेन्टबो हरनो हागौ। स्टार्ट खालामखादो लिरनाया दानिफ्रायनो। खोथाया जाहैबाय ससियेल मिडियायाव रोंगौ होननानै गोबां बाथ्रा बुंबाय जाय दा बियो एक्सना जुदि राइट टाइमाव राइट एक्सन जायोब्ला बै जायफोर लिडारफोर एसे हिन्ट होनानै होग्रा बुंलै जेबो जाया बुंनानै नों जेब्ला हमजायो केसा जायो बैसोर नायगोन। मानबिथा खाथिराव सासे सानैया खनसे खननै नायनो हागौ। रावहाबो रावनिबो थाखाय आजिखालि टाइम गैया। गाव गावनि खामानियाव मुखुब बेस्थ'। बेखायनो रोंगौ होननानै गाज्रि मोजां खुगा सिनाया गाहाम नङा होननानै आं सानो। मानो होनोब्ला जोंबोथ' गोबां बुंबोनो हायोमोन ना बै समाव बड'लेण्डखौनो फानबोनाय बड'लेण्ड फानग्रा जेनेबा फर एग्जाम्पल जेरै बिसोर बुङो गुन्दानो माबानो थालानो एक्सेट्रा खोथा। दा बेफोर खोथाखौ जोंबोथ' बैफोर बर' लिडारफोरखौ बुंबोनो हायोमोन ना। अब्लाबो जों लागामखौ हमथाबोदों बुङाखै। मानो होनोब्ला गावनि खुगायावनो मालाबा जों गब्र'यो। सोरबा लिडारफ्राबो हिन्ट होयोब्ला बुं जों दं जेबो जाया। सानबैसोथ' दं सानसे साननैल'सो नोंखौ खनसे खननैल'सो नायनो हागौ प्रब्लेमफोर जायोबा बारथ' नायबाय थानो हाया बेबो। जेब्ला प्रब्लेमाव गोलैयो फासियो अब्ला गाव गावसो भुगिनो गोनां जायो। थिग बेबायदिनो ससियेल मिडियायाव गोबां फैनानै हाग्रामा महिलारि सारखौ गुन्दा होनदों माबा माबि एक्सेट्रा। आरो जोंथ' रावबो गुबुन लिडारफोरखौ बा रावखौबो दिनैसिम जों बुंबोफेराखै सोरबा गुन्दा बा माबा मोनसे स्लें वर्ड गाज्रि बाथ्रा बा सोदोबजों। नङाबाथ' बुंबाथ' जोंबो हायोना जोंहाबो खुगा दङ मानोथो बुंनो। बेखायनो गोबांथार क्रियेटारफोरा बेखौ बुजिनानै लानाया गाहाम। ससियेल मिडिया इउज खालामोब्ला स्लें लेंगुवेज जायखौ गाज्रि भाषा बा राव बेफोरखौ सोदेरनाया गाहाम नङा। दा नैबे जाय एक्सन जाया सानदों आरो जोङो ट्राइबेलनिसो बिदि बुंदों। आरो नों ट्राइबेलानो जा सोरबायानो जा आमेरिकानि प्रेसिडेन्टआनो जा नोंखौ गाज्रि राव बुंनोथ' रावबो अधिकार होआखैना। गाज्रि राव खुगाजों। बेखायनो दा नैबेनि सायाव तदन्थ' आरो गोबांथार ब्लगफोरनिफ्राय पार्टिफोरनिफ्राय जायफ्रा गाज्रि मुं सुनानै गाज्रि राव बुंदों केसा जानो थांगासिनो दङ लासैनो। दाख्लै नोंथांमोना जेबो जायासै माथो जों बिदि बुंनो हाबाय बिदि खालामनो हाबाय एसेमब्लियाव बिदि सानदों गोबाङा। दा लासै केसा जालाङोब्ला सोर साबैसे लिडारा सोरनि थाखाय सानबेसे खारनानै होयो नोंथांमोना गाव गावनो हमदांनो हागोन। अब्ला नेबाय थाबानो जाबाय। सोर लिडारा जों दं जों बिदिखा जोंनि आफाद जोंनि मोन्थाय नाथाय नोंनो सोर गाज्रि बाथ्रा बुंनो राव बेखौ पारमिसन होनाय सोर साबैसे लिडारा खारफाबाय थायो नोंथांमोननि थाखाय बेखौ नोंथांमोना गाव गावनो अनुभब खालामनो हागोन मोनदांनो हागोन आं बेखौ सानो। दे गाज्रि कमेन्ट लिरग्रा दांदोलाय जोंना स्रायनो। सैथोखौ बुंबा लाजियो नालाय जों जेबो मोना गाज्रि बुंनायखौ ओरै जों ब्लेंक थांबावो। आरो जायफ्रा बुंग्राना आं मोनसेल' खोथा बुंखायो बे आंनि मोनदांनाय। बुङै मालायखौहाय मेगन सायै गावथ' डेभलप जानो रोंखाला बै बुंग्राया मालाय गोजौआव थांगासिनो। नोंहा नाफाम बायदिनो थाबाय था। नोंहा मालायखौ मेगन सानायाव टाइमा थांजोब्बायना गावनि खामानि जेबो मावनो रोंला नोङो प्रायरिटि होनो रोंला। बेखौ आलौवै आंखौ बा सोरखौबा बा बैखौ आलौनानै नों गावनिखौ मावनो रोंला थालांबाय। बखिबाय थानानै माथो जाबावनो बेहा गोजौआव थांलायलांबाय मालाय मोनहास'ला नोङो। नै बिदि जायो।